आंनि मुङा मुसे धनेस्वर गयारी आं आलुफारा गामिनि आरो आं सासे रेडिअ आर्टिस्टमोन दा रेडिअ आर्टिस्टनि जेबो माबा डकुमेन्टसफोर गैला दा आं नैबे जोंनि गफुरनि माखासे जों जारिमिनारि माबाखौ आं सुंद'यै बुंनो नागिरबाय जे बड'लेण्ड सोरजिनायनि बेलायाव जोंनि गफुरा थैथां नाजादोंमोन नाजानानै न' बां 1989 मायथाइयाव न' बां सावख्रेबजाबाय ओमफ्राय आर्मिजों बुख्रेबजाबाय ओमफ्राय 534सा बर' फिसाफ्रा मुंख्लं जानांबाय आरो माखासे आइजोफोर जिनाहारि जाबाय नाथाय दिनै जोंनि गफुर ओनसोला दिनै बिटिसिआव बिएससि माबा एख'लाव गैया बिटिसिआवबो गैया जाहैबाय दा बे बेलायाव जों बिराद दुखु जाना दङ ओमफ्राय दा नैबे बिटिआर सरकारा सान्थि बिटिआर एकर्ड जानानै दा जोंनि गफुरखौ बे बिटिआर जोंखौ सोसनबाय नाथाय बहायबो जों गोजोननाय गैया मानो होनब्ला जोंहा दासिमबो 90%आनो जानो बिटिआर हाबनो दंबावो दा बेनिखायनो नैबे जोंनि माने माखासे उननि खामानि मावनो गोनां जेरै जोंनि हा हुनि खोथा दङ स्कुलनि खोथा दङ लामा सामानि खोथा दङ ओमफ्राय नैबे जोंनि माखासे 90% बर'फोरखौ जेरै माने लखिमपुरसिम सिमलुगुरि लखिमपुरसिम बेखौ सोसननो थाखाय जों दा नैबे बिटिआर सरकारखौ इउपिपिएल सरकारखौ देरहानाया जों गफुरनि बिराद गिदिर बिबान जिहेतु जोंहा बर'नि मोनसे गिदिर इसु गतिके नैबे इसुखौ जों माने फोथांना लाखिनो थाखाय जोङो माबायाव इउपिपिएल सरकाराव जों भटखौ होनानै देरहाहोनाया जोंनि गफुर ओनसोलनि एबा जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजोफोरनि गिदिर दायथ' दा बे बेलायावनो फैगौ जोंहा जितु माने बिटिआरनि बिसायख'थि फैगौ 22 सेप्तेम्बराव जानो गोनां नैबे 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बे माबायाव आं माने इउपिपिएलनि जानानै आं माने खावलायनो लुगैदों जे नोंथांमोना बिटिसिआ खेबनै एकर्ड जाबाय नोंथांमोननि क'क्राझार ओमफ्राय चिरां बाक्सा उदालगुरि बारा नङाबाबो हयथ' माने डेभेलप जाबाय नाथाय जों गफुरा जेबो गैया जाबाय बेनिखायनो माने नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे नैबे माखासे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय बे माखासे जोंनि थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय नाथाय नैबे फैगोन 22 बिसायख'थियाव नोंथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे नोंथांमोनाबो बे खेबनि थाखाय नोंथांमोनाबो मोनबाय बे इउपिपिएलआव भट होनानै देरहाहोनानै नैबे थालांनाय माखासे जोंनि गफुरनि बर'फोरखौ सहाय खालामनो थाखाय आं नोंथांखौ गुरै खावलायबाय आरो आं आसा खालामो नोंथांमोना जाहाथे बयबो एखे बर' जाथि हिसाबै गतिके नोंथांमोना जाहाथे बे खेबाव इउपिपिएलनि ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै जाहाथे माने इउपिपिएलखौ देरहाहोनानै नैबे थाबोनाय खामानिफोरखौ मावफुंनो मदद खालामगोन होननानै आं आसा खालामनानै आंनि नोंथांमोननि सेराव खावलायनायखौ बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। आं दा गफुरनि आलुफारा गामिनि जानानै सासे साधारन सोद्रोमा जानानै आं खावलायबावनो लुगैदों जिहेतुके बिटिसिआव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङ जेरै क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि दा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौबो आङो खावलायनो लुगैदों बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे गफुर ओनसोलनि बर'फोरनि मोखांखौ नायनानै बर'फोरनि जिथु माने आबसु आन्दलनाव जिथु माने सेक्रिफाइस खालामनाय थै गारनाय नैबे खोथाखौ गोथौयै साननानै नोंथांमोना जाहाथे अननानै गतिके बे खेबाव ट्रेक्टरनि माबायाव सावगारियाव भट होनानै इउपिपिएलखौ देरहाहोनानै नैबे जोंनि गफुरनि जिथु सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव आं गुरैयै खावलायहरबावनाय जाबाय।